बड' सावथुन महरगिरि आफाद बिसानिफ्राय सा 15 दैदेनगिरिफ्रा मुम्बाइसिम दावबायगोन। बिटिआर सरकारनि स्पन्सर खालामनायाव बड' फिल्म इन्डास्ट्रिनिफ्राय सा 15 दैदेनगिरि थान्दैफोरा मुम्बाइसिम दावबायगोन। दिनैनिफ्राय सानब्रैनि हाबाफारि लानानै मुम्बाइनि फिल्म सिटीआव दावबायनो थाखाय बड' फिल्म इन्डास्ट्रिनि सा 15 दैदेनगिरिफ्रा थांगासिनो। बड' फिल्म इन्डास्ट्रिखौ जौगाहोनो थाखाय प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा स्पन्सर खालामनानै सा 15 बर' सावथुन मुलुगनि दैदेनगिरिफोरखौ मुम्बाइनि फिल्म सिटीआव नायगिदिंनानै बर' सावथुन मुलुगनि दैदेनगिरिफोरखौ सोलोंनानै फैनो थाखाय दैथायहरदों। बिनि गेजेराव दं जोंदाव बड'सा, जयफुल ब्रह्म, कृष्ण बर', कृष्णकान्त बर', मोगथां नार्जारी, जेसास केरखातारि, बिग्राय बसुमतारी, बिबिका बसुमतारी, सिमांसा मुसाहारि, मदाराम बसुमतारी, नगेन दैमारी, निजोम बसुमतारी, जोंसार बसुमतारी, प्रबिन बसुमतारी आरो मिथुराम ब्रह्म। बिटिआर सरकारनि बेफोरबायदि बड' फिल्म इन्डास्ट्रिनि सायाव बिफाव लानायखौ साबायखर बावहरदों जोंदाव बड'सा आरो गुरु पबित्र बर'आ। बे मोनसे जोंनि जा थांनाया जों 15 जन जों जे थांगोन फिल्मनि जोंनि बे डिरेक्टर एक्टरफोर जयैनो बे जोबोद मोनसे मोजां आरो माने जों माने खालि जोंनि जायगायावल' नङा जों माने मुम्बाइ फिल्म इन्डास्ट्रिफ्राव मा जागासिनो दं जों बेखौ एसे मिथिहैगोन। दा बेबायदि दा बेनि थाखाय जे बड'लेण्ड गभर्नमेन्टआ जे बेबायदि फाथायहरदों बे जोबोद मोजां आरो उनावबो दा जेरै जों दा मुम्बाइआव थांदों दा सानथाम बा सानब्रैनि हाबाफारि लानानै आरो बे फैगौ दिनावबो माने फैगौ बे प्रत्येक बोसोरावनो इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेल जायो गवायाव नभेम्बरनि 14 थारिखआव। बे समावबो जों दिनै जा जों जिबायदि थांगासिनो दं बेबादिनो जे आरो बेबायदि ग्रुप मोनसे दैथायहरगोन बेखौ आसा खालामो आरो दा जों नैबे दा मुम्बाइआव थांदों जोंना सानथाम बा सानब्रैल' हाबाफारि जागोन। दा जों गाबोन जों दिनै हराव सहैगोन जों मुम्बाइआव ओमफ्राय गाबोन फुङाव पुनेआव थांगोन पुना फिल्म एन्ड टेलिभिजन इन्सटिटिउट ओमफ्राय बे नेशनेल फिल्म आर्काइभ बेखौ नायगोन ओमफ्राय आरो बेनि नेक्स्ट दिनाव जों माने मुम्बाइनि फिल्म सिटीआव थांगोन बे फिल्म सिटीनि स्टुडिअ बा खामानि मावनाय माबायदि बेखौ लागोन आरो बिनि उनावबो जों इन्डास्ट्रियेल माने मुम्बाइआव इन्डास्ट्रि बा कयजन पार्सनेलिटि फिल्मनि मानसिफोर जों लोगो हमहैगोन बिसोर माबायदि धरननि फिल्म खालामो मारै जों मा धरननि फिउचार जों बोरै कलाबरेसन खालामनो हायो नामा बेफोरबायदिबो माबा माबि स्टाडि खालामहैगोन आरो बे। खुलुमबाय। बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार बिथाङा जोंखौ थांनाय बोसोराव बुंखादोंमोन जे जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिनिफ्राय 10 जनसो डाइरेक्टर आरो बिदिनो एक्टर लोगो नांनानै टटेलाव 15 जनसो मुम्बाइआव स्टाडि टुर हिसाबै थांनायनि मोनसे प्लेनिं खालामनो होदोंमोन। बे लेखायै देग्लाय जोङो बे गरम बन्द'आव जों गासैबो डाइरेक्टरखौ नंजोबाब्लाबो माखासे डाइरेक्टर आरो एक्टर लोगो नांनानै जोङो सानब्रैनि हाबाफारि लानानै बम्बेआव जों स्टाडि टुरनि जा मोनसे खाबु चिफ सार बिथाङा होबाय बेखौ जों मोनबाय। दा जोङो दिनै थांसिगोन बम्बेसिम आरो सानब्रैनि थाखाय आरो बे हाबाफारियाव जोंनि डाइरेक्टर आरो एक्टरफोरा माखासे बाथ्रा सोलोंना फैनो हागोन होननानै जों सानदों आरो बे कमप्लिट बेयाव स्टाडि टुराव थांनायनि कनसेप्टखौ जोंनि गागि डाइरेक्टर जोंदाव बड'सा सारनिफ्राय जोङो लादोंमोन। चिफ सार आरो जोंदाव बड'सा सारनि कनसेप्टआव बेयो दिनै साक्सेसफुल जानो थांगासिनो दं। आं सानो बेयाव थांनानै जोंनि डाइरेक्टर आरो एक्टर बिथांमोना माखासे गोदान बाथ्रा सोलोंना फैनो हागोन आरो जोंनि जा साननाय आरो लुबैनाय माखासे इन्टार रिलेसन बलिउडजों सोमोन्दो थानाय बा बिसोरनि फिल्म मेकिं स्टाइलजों सोमोन्दो थानाय माखासे प्रसेसफोरखौ जों बुजिनो मोनगोन होननानै आसा खालामदों आरो दिनै जोङो बे लेखाजों दावबायनो आखायाव लादों। बबे जिल्लानिफ्राय जोङो गासै आसाम नाङैनो जोंनि नाम गोनां डाइरेक्टर आरो माखासे एक्टर लोगो लादों जों नाम लिस्ट दं बेखौ जोङो उनाव फोरमायसिगोन।